गुड मर्निं सनाफोर गासिनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय जासिहरबाय। सनाफोर आंनि गोसो गोरबोजों गोजोन फुंबिलिनि गासिनिसिमबो आं दा नोंसिनि अननायाव आं दा मा मोनदों बेखौ नोंसिनो शेयार खालामनो सानदों। सनाफोर नोंसिनि अननायाव आङो नै गुगोल एडसेन्स पिन मोनबाय सनाफोर फाइनालि। उल्था जाबाय नामा ओरैसोमोन। मा होनो आं दा बेखौ मोनना बिराद हेपि आरो आं बिराद गोसोखौ गोजोननाय मोनदों। सनाफोर नोंसिनि अननायावनो आं दिनै गुगोल एडसेन्स बेखौ मोननो हाबाय। सनाफोर बेखौबो ओरैनो मोनाखै। सनाफोर गोदान इउटुब खुलिग्राफोरनिसिमबो आङो फोरमायहरनो सानोदि एडभाइसबो जागोन आरो आं माखासे खोथा बुंनो सानदों। सनाफोर गोदानफोरनि थाखाय आरो जों बायदिनि थाखाय बे गुगोल एडसेन्सखौबो इजि मोना। सनाफोर बुहुत खस्थ' खालामनांगौ। बेखौ मोननो थाखाय सान हर बिराद खस्थ' खालामदों आङो। सनाफोर नोंसिनि अननाय नोंसिनि सापर्ट बेखौ मोननो थाखाय फार्स्टआवनो मा खालामनांगौ सनाफोर गोदान इउटुबारफोरनि थाखाय आरो एडभाइसबो जागोन। ओमफ्राय मोजाङै खोनासं सनाफोर सोर सोर गोदानफोर आरो बिनि थाखाय बुंगोन आरो आं जोंबायदि नर्मेलनि थाखाय आरो जेनेबा कमेडि ओमफ्राय इन्ट्रेस्ट खालामनो हायो जोंबायदि जेनेबा नर्मेलनि थाखाय आरो बुहुत खस्थ'। WT बुथुमनायाबो मोनथिखागौ सोरबा सोरबा फार्स्टआवनो 1K खालामग्रोनांगौ। 1 इयाराव 1K खालामनांगौ। साबसक्राइबारा 1K जानांगौ। ओमफ्राय बिनि उनाव 1 इयारावनो 4000 WT वाट्स टाइम नांगौ आरो 4000 घन्टा नांगौ 1 इयाराव। ओमफ्राय जुदि 1 इयाराव खालामनो हाया बे ओरैनो थांगोन आरो गोदान खालामफिननांगौ जायो। ओमफ्राय आं दा फाइनालि माबाखौ 1K खौ 5 मान्थ्सआव खालामनो हादों खोमा आरो आं एसे गोसोआव दं। ओमफ्राय मनिटाइजखौ माबायाव WT कमप्लिटखौ 8 मान्थ्सआव हाबाय खोमा आरो आं 8 मान्थ्सआव हाबाय। ओमफ्राय गुगोल एडसेन्स पिनखौ बिदिनो 9 मान्थ्सहालागै सफैबाय आरो माबाजों एप्लाइ खालामनायजोंसो खोथा। एप्लाइ खालामनानै बिदिनो 12-13 दिन 13-14 दिनफोरखौनो लादो। एप्लाइ खालामखांनायनि उनाव पस्टआव सफैयो। ओमफ्राय आंथ' खबर लायाखैमोन नालाय सोंहराखैमोन। आंना माबायाव सफैदोंनो आरो डिसेम्बरनि 9आव एप्लाइ खालामदोंमोन आङो। ओमफ्राय डिसेम्बरनि 21आवनो सफैनानै दंमोन आरो बियो। ओमफ्राय आं खबर लायाखै नै दासो मैयासो लायनानै फैदों आरो। ओमफ्राय WT खौ जोंबायदि मानसिया जोंबायदि नर्मेला इजिलि बुथुमनो हाया। सनाफोर ब्लग भिडिअ बे संनाय खावनाय बिदिखौथ' बयबो दाना नायनो बासोसै। जेनेबा आवगाय फार्स्ट टाइमावथ' बयबो नायलाबायोमोन। दाथ' बिदि संनाय खावनायाव रावबो इन्ट्रेस्ट गैला रावबो नायला। गावजों गाव सापर्टारजों सापर्टार एसे एनै नायलायनानै होनाय बेल'सै आरो एसेबां संनाय खावनायफोरखौथ' नायलानो फ्राय। आरो जों दस्रायावबोथ' ब्लग खालामहैनो हाया। फिसा फिसौ स्कुलाव दोनलांनाय लाबोनाय टिउसन न'नि खामानि जों दस्रायावबो गिदिं गिदिं ब्लगबो लाबोनो हाला नालाय बे न'नियानोसै आरो गाव गावनि बारे माबोरै बारलांनो हायो बेफोरखौनो जों शेयार खालामबायसै आरो। नों इउटुबखौ खुलिबाय जेला शेयार खालायाबाबो जाया। भिडिअ'आथ' होखानांगोन। भिडिअ' होआबाथ' नोंनि WT वाट्स टाइमा खमायलांबाय थायो। ओमफ्राय गेजेर गेजेर सर्ट्सबो होबाय था आरो सर्ट्सआवबो एसे एनै साबसक्राइब बारियो। ओमफ्राय फार्स्ट टाइमाव आं मा खालामदोंमोन सनाफोर बे 3 मान्थ्स नङा 1 मान्थ्सखौ आङो भिडिअ' होबाय थादों। ओमफ्राय आङो WTबो नायनो रोङामोन दे सनाफोर। WT नांगौ ना मागौ बेखौबो मिथिया। फार्स्ट टाइमाव सानदोंमोनखि इउटुब खुलिबानो माने फैसा मोनो
भिडिअ आगारबानो फैसा मोनो बिदि सानदोंमोन। बे WT नि बारैबो जेबो मिथियामोन। 1K साबस्क्राइब नांगौ बेखौबो मिथियामोन आरो आं। ओमफ्राय भिडिअ होयै होनानै मास मोनसे जाबायमोन आरो। ओमफ्राय गुबुननि भिडिअआव हाबहैदों आरोखि आं सर्ट्स भिडिअ नायबाय थाखायोमोन बे माबानिखौ बे ब्लगारनि सर्ट्सखौ आं नायनो मोजां मोनोमोन आरो स्टेटास नायनो मोजां मोनोमोन। ओमफ्राय मोजां मोनो नालाय बिनि लाइभआव हाबहैफ्लांदों आरो आं जेन'बा सानैसोनि लाइभआव हाबहैदों आरो। ओमफ्राय लाइभआव बिदिनो सापर्ट होबाय 1 मान्थसोखौ आङो सापर्ट होदों आरो गुबुनखौ सापर्ट होदों। स्कुलाव दोनलांनाय मानि दसे फिसाजोफोर स्कुल गयै टाइमाव जिरायनाय टाइमावबो मबाइल दिरुननानै नायनोसै ओमफ्राय लाइभआव थाना होयोमोन आरो कमेन्ट खालामो सापर्ट होयो। बेनि उनाव जेनेबा बिगै फंबाय बिनानाव जानायफोरनि लाइभआव बिदिनो हाबलांबाय थाबाय आरो लोगोआबो मोनलांबाय थाबाय। लाइभआव बेरायोबा लोगोआबो बांलाङो। ओमफ्राय लाइभआव थायोबा खिन्थु WT थाब इजि जानानै फैयो आरो भिडिअनि WT एसे जोंबायदि नर्मेलनि भिडिअआव बुथुमनो एसे थान आरो। ओमफ्राय लाइभ होयोबा WT थाब जानानै फैयो आरो सनाफोर। WT थाब जानानै फैयो। ओमफ्राय उनाव सापर्ट होबाय थानायाव बे फंबाय जानाय सासे दंमोन। बियो होनबाय आरो नोंबो लाइभ होदो आब' होननानै बुंदों आरो आंखौ। ओमफ्राय आंथ' होनो रोङा नालाय बिदिनो कन्टेक्ट नाम्बार लालायबाय सोंबाय। ओमफ्राय फंबाय जानाय बियो खिन्थाबाय आरो जेनेबा बिदि हो आब' होननानै। ओमफ्राय फार्स्ट टाइमाव फोरोंहरजेननायाव जायाखैमोन आरो सप्ता खनसेनि उनावसो जाना होदों आरो। खिन्थु लाइभआबो ओरैनो होबानो जाया आरो साबस्क्राइबारा गैयाबाबो जोंनि बोथोराव 50मोन। ओमफ्राय दानि बोथोराव 100 नांगौ आरो फुरा 100 नांगौ होमबासो लाइभ होनो हागोन। साबस्क्राइबारा 100 नांथारगौ आरो। ओमफ्राय जुदि 100 गैयाबा सोरनिबा जोंनि दस्रानियाव नङा दे जोंनि बर' मानसिनियावनो हाबफैयो आरो लाइभआव। दस्राफोरनिया बांद्राय इम्परटेन्ट होआ सोरबा आरो एडभाइसफोरखौबो एसे मोजां होआ। जोंनि बर' मानसिनियावनो हाबफै ओमफ्राय साबस्क्राइब बुथुम ओमफ्राय माबानि बारे WT बारे गासिखौबो जोंनि मानसियानो खिन्थागोन आरो लाइभफोराव। ओमफ्राय WT आबो कमप्लिट जाबाय मनिटाइज जाबाय। ओमफ्राय दा आं बेखौबो एप्लाइ खालामनो रोङामोन सनाफोर। बेखौबो एप्लाइ खालामनो रोङामोन मानि आं रोंखाया बेखौ खालामनो रोङा मनिटाइजबो आं खालामनो रोङा। खिन्थु WT आथ' कमप्लिटआनो जाहैबाय। मनिटाइज खालामनाय रोङा एप्लाइ खालामनो रोङा बहुद खस्थ' आरो। ओमफ्राय जों लाइभआव सापर्ट होलायग्रा आंहा सासे बिबोनां दं आरो मा होनो इयार अफिसियेल आरो बिनि इउटुब चेनेलनि नामा इयार अफिसियेल। ओमफ्राय सेकेन्ड चेनेल दंबावो बेना जिउनां अफिसियेल आरो। बे जोंहा बिबोना बिराद सापर्ट खालामदों मनिटाइज खालामनायावबो बेनो खालामहरदों। ओमफ्राय बेखौ एप्लाइ खालामनायावबो बे बिबोनाङानो खालामदों आरो। ओमफ्राय दा सोरबाफोर गोदान इउटुबारफोर नायसनदोंबा आरो जिउनां अफिसियेलखौ सापर्ट खालाम सनाफोर बेनिफ्राय सोंनानै ला आरो माबाफोर खालामनांगौबा सोंनानै ला। ओमफ्राय बेखौबो सापर्ट हो नोंसोरबो सापर्ट लाफिन आरो। जिउनां अफिसियेलाव हाबबाबो इयार अफिसियेलखौ मोनगोन इयाराव हाबबाबो जिउनांखौ मोनगोन आरो बे सासेयानो। ओमफ्राय जोंहा बे बिबोनाङा ओरैबायदि सापर्ट होदों मनिटाइज खालामनाय ओमफ्राय बे एक्सचेन्ज पिन एप्लाइ खालामनाय जोंहा बे बिबोनाङानो खालामदों। आरो सफैजासिमावबो खबर लाबाय थादों दाबो सफैयाखै नामा होननानै। दा सोर गोदान इयार अफिसियेलखौ सापर्ट खालाम आरो। ओमफ्राय नोंसोरबो सापर्ट लाफिन बिराद सापर्ट होदों। गुबुनफोर दस्राफोरबायदि जेबो एटिटिउड जेबो माबा इग' गैया मोजाङैनो बुजायहरो आरो। आं गोसो गोरबोजों इयार आगै थेंक इउ स' माच नोंनिसिम थेंक इउ नोंजों आंखौ इसेबां सापर्ट होदों आगै नोंनि अननायावनो बेफोरबो ओरैनो सफैया गोसो गोरबोजों थेंक इउ स' माच जोंहा इयार आगै सना मा होननानै गोजोन होनो हाबावगोन सना माने गोसो गोरबोजों ओरैबायदि गोसोआव गोजोननाय थाबाय इयार आगै नोंनिसिम। नों अनाबाथ'
बेफोर गुगोल एडसेन्स मनिटाइज बे पसिबोल नंखायामोन। दा ओरैबायदि गोजोननाय थाबाय एरागै नोंनिसिम मा होननानै गोजोन होबावनो होननायसो जानोसै। ओमफ्राय आं बिसिमखौनो होननानै दोनसै नामा सनाफोर? थेंक इउ स' माच सनाफोर, थेंक इउ। आं दा फाइनालि खुसि। थेंक इउ। आरो आंखौ अनग्राफोर दङमोन, गोबां दङ, दाबो अनो। माने फार्स्टनिफ्रायनो लास्टसिम दिनैसिमबो सापर्ट होग्राबो दङ। बिराद सापर्ट होदों आरो जोंहा लाइभआवबो माने ओरैनो लाइभआवबो सापर्ट मोना, माने नोंबो थांनांगोन आंबो फैनांगोन आरो माने टाइमाबो बहुत इम्परटेन्ट। बयहाबो टाइमजों खारफानाय नालाय, ओमफ्राय बयहाबो टाइम गारै लाइभआव सापर्ट होफैदों, आंबो सापर्ट हैदों। बेबायदिजोंसो जौगानो हायो आरो सनाफोर, बिदिनो खालाम। जुदि नों थाब मनिटाइज जाजानो लुबैयोबा गुबुननि लाइभआवबो थां, ओमफ्राय नोंबो सापर्ट हो, नोंबो सापर्ट लाफिन आरो बिदिबासो थाब जायो सनाफोर। नङाबा WT बुथुमनायाव जोंबायदि नर्मेल कन्टेन्ट लाबोग्राफ्रा WT बुथुमनो बहुत खस्थ'। मालाय बे सेलिब्रिटि एसे फानि टाइप, एसे कमेडि टाइप, इन्ट्रेस्ट खालामनो रोंगौ, मोसानो रोंगौ, मेथाइ खननो रोंगौ, बेफोरना बिसोरबायदिनो माने 1 मान्थबो नांनाय नङा खोमा आरो बेफोरबायदिखौ मोननो। दा आं खस्थ' मोननाय हिसाबै जेनेबा आं नर्मेल कन्टेन्ट लाबोग्राफोरनि थाखाय बे एडभाइसआ जाहैगोन आरो जायथ' सानसेफ्रावनो 4000 5000नि बारा भिउ फैयो सोरनाबा। जोंनाथ' आरो नर्मेल कन्टेन्ट नालाय बहुत भिउआ खम आरो बे संनाय खावनायखौ बेसेथो नायनो जाखायो। जों दा सापर्ट होग्राजों होग्रासो एसे सापर्ट होलायगासिनो दं सनाफोर। दा थेंक इउ स' माच सनाफोर, थेंक इउ। आंखौ सापर्ट होग्रा बिबोनांफोर दङ, बिनानावफोर दं, बेसेबांबा सापर्ट होदों आंखौ। बिसिनिसिम गोसो गोरबोजों अननाय जासिहरबाय सनाफोर। थेंक इउ बिबोनां, बिनानाव, फंबाय, आंनि गोसो गोरबोजों अननाय जासिहरबाय सनाफोर। थेंक इउ स' माच, थेंक इउ।